इउपिनि खानपुराव एसपि नेता एबा फालांगि पीयूष जैननि न'आव जेब्ला इनकाम टेक्स बिफाना जेब्ला न'आव नायबिजिरो अब्ला बिथांनि न'आव रांनि गोबां बान्डोलनि थफ्ला मोननाय जायो। गोबां रां मोननायनि जाहोनाव आईटी डिपार्टमेन्टआ पीयूष जैननि न'आव रां सानग्रा मेसिन बिहरनो गोनां जायो। पीयूषनि न'आव 150 करोड़निबो बांसिन रां मोननो हादों। आईटी डिपार्टमेन्टआ 23 दिसेम्बरनि बेलासि समाव इनकाम टेक्सआ जैननि न'आव रेड एबा नायबिजिरनाय हाबाफारिखौ लादोंमोन। पीयूषनि न'आव गिदिर गिदिर कार्टनाव रांनि बान्डोल मोननाय जायो, जाय माखासे सावगारिफ्रा समाजारि बिजोङाव भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बेफोर रांफोरखौ 500 रांनि बान्डोल खालामना दोननाय जादोंमोन आरो गुबुन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम गोरलैयै लांनो हानाय बायदि बे बान्डोलफोरखौ खालामनानै दोननाय जादोंमोन एबा करियार खालामनानै हरनो हानाय बायदि गोरलैयै बान्डोलफोरखौ साजायना दोननाय जादोंमोन। आईटी बिफाना उनाव गंब्रै मेसिन लानानै थांफिननो गोनां जायो रां साननो थाखाय। मेसिन बिहरनो गोनां जानायनि जाहोनाव 23 दिसेम्बरनि मोनायाव आईटी बिफाना रां सानै जेब्ला रांखौ हरसे सानो अब्ला 40 करोड़ रांल' साननो हायो। 150 करोड़निख्रुइबो बांसिन ओंखारगोन होननानै आसा खालामदों आईटी बिफाना। जोबथारनायाव रां साननो थाखाय एसबीआईनि माखासे मावख'गिरिफोरखौबो लेंहरनो गोनां जायो। फालांगि पीयूष जैन समाजवादी पार्टीनि गाहाय मुश्री अखिलेश यादवनि खाथि सोमोन्दो दं होनना मिथिनो मोन्दों। पीयूष जैनआ गासै 40 कम्पानि दङ आरो बेफोर कम्पानिनि गेजेरजों टेक्स खावनाय हाबा मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। इनकाम टेक्स एबा आय बिफाना बोरै मिथिखो? 22 दिसेम्बराव जीएसटी डिपार्टमेन्ट आरो इनकाम टेक्सनि रेड जायो। बिनिफ्रायनो पीयूष जैनआ के आगरवालनि टेक्स जाख्ल'नाय एबा खावनायनि बाथ्राखौ सोराङाव फैयो। गाहायै पीयूष जैन आरो के आगरवाल बिसोर सानैनि माखासे फेक्टरिफोराव इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट आरो जीएसटी डिपार्टमेन्टआ नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायो। बिनिफ्राय 23 दिसेम्बराव सानैनिबो न'आव रेड खालामो। जीएसटी बिफाननि बादिब्ला शिखर पान मसाला फेक्टरियाव रेड खालामब्ला मिथिनो मोननाय जायो जे बिलनि थाखाय नंखाय 50,000 रांनि इनभइस खालामनायनि बाथ्राया सोराङाव फैयो आरो लोगोसे बुंबावो दि शिखर पान मसाला बानायग्रा फेक्टरियाव गय सफारिफोरा गुबुन गुबुन रोखोमनि नुदों होननानै बिथांमोनहा फोरमायना होयो।